हाला लोगोफोर लोगो जा गोथाव लोगोफोर रेडि जाबाय नै आंना टमेट' बानलु सावबाय मोजांनो टमेट'आ जा मोजां मोनबाय दायो लोगोफोर नै आं ओंखामखौ जानोसै बे थाथ'ला माबा जिरनानै लानोसै माबाखौ टमेट'नि बिगुरखौ जा जानो लुगैबाय आं ओंखाम बेलासियाव ओंखाम मोजां मोनथारो आं जानो बाय टमेट' बाथोन आयौ माथो गोदोला जोब्बायसो जा मोजां मोनबाय ओमफ्राय सामब्राम हानानै लाग्रोनोसै दुन्दिया सामब्राम नैबे बानलु आलु बाथोननिबो जागोन ओमफ्राय सामब्राम जा गोथाव जानोसै लोगोफोर आलु बाथोननिबो हागोन बेखौ थाथोंसै बियो ओमफ्राय नैबेयो आलुनिसो सिफ्लेनानै सामब्राम गोजाखौ लाग्रोनोसै बानलुखौ थाइनै होनोसै बेहाय थाइथाम होनोसै जा गोथाव लोगोफोर टमेट' बाथोन हाला आं लुगैनाया खदै गजोब्बाय जा गोथाव लगायबाय आं बे जाबाय माबाना आलु बाथोन थिग गोथाव जानोसै गोलैदोंसो
Alu button. जा गोथाव जाबाय लोगोफोर लुगैजोब्बाय आङो सुरु एसे दोनबाय आइनो आं एसे लाबाय लाब्रा ओंख्रि बार गोसाव 맛있 고다워 맛있어 지긋하고 술 그야 가면 필요 가면
Algo sayang. Tunggu sah. Biar ni mana? Tak kesabaran lah. Lan, jalan, halang. Udah, di dia baik. Halo gue, udah gue. Halang itu perlu. Nâng khẩu. Mari đi, mari. Nâng. Nâng khẩu đừng, vai đừng. Đấy, đúng cái bà gần đấy. Nâng khẩu. Em bukan dalam aku. Bukan bukan aku tak lah. Aku ah. Bukan aku tak hantar.